बारु दायो गुवाहाटी सारियालिखौ खनगोन दे रायजोफोर मोसानो हागोन ना हाया हागोन दे बयबो हेलो हेलो गुवाहाटी सारियाली नोंसोरनो माया गय बेफारी नोंसोरनो फाया फाथो बेफारी नंगौना रायजोफोर दिनैखि खिन्थाव नोंजों आंजों मा हाबा जाथाव थाव हाबा जानोसै नामा
साबायखर थाबाय इलिसा बिनानावसिम नाथाय बिथांजोआ खालि बैखायल' सेंग्राफोरखौ नुहुरदो नाथाय इखायबो सेंग्राफोर दं बैजोंसो हाबा जानो नागिरदों नाथाय इखाय जानो नागिराखै भिडिअखौ नायनायनि थाखाय साबायखर गोजोन्थों।